ड्राग्स जाहोनानै बा निसा होनानै बेबायदि माखासे आइजोफोरखौ जिनाहारि खालायनाय बा बायदि बायदि गाज्रि लामाजों लानानै थांनाय बिनिफ्राय गोख्रों नोजोर होगोन। दा जे घटनाया जानानै थांबाय बे घटनानि सायावहाय जोङो पुरा कन्डेनेसन खालायदों आरो जाय माने बेखौ खालायदों रेप खालायदों आनवार हुसेन बिथांखौ थाबैनो फासि होनांगौ आरो रायजोनि गेजेराव बेखौ लाबोनानै गेजेरावनो फासि होनांगौ जाहाथे इयुनावहाय बेबायदि आरो रेप खालायग्रा मानसि दा ओंखारथों। जों जाय खोनायो बर' सिख्लाफोरखौसो नुयो जाय खोनायो बर' सिख्लाफोरखौसो नुयो एक्सुवेलि बे मुस्लिमफोरा मा जामारदों आसलते जों उन्दै उन्दै बैसोनि गथ'फोरखौसो माने सिख्लाफोरखौ माने जिबायदि बुंनो थांनो गोनां माने हिन्जावसा सिख्लाफोरा बाहेराव ओंखारजालियानो बायदि हारसिं हाला आरोना माने बिमा बिफाजों थांनाया बेलेग खिन्थु हारसिं हाला दा ओंखारसै जिबायदि जादों सलि बोथोरफोरा जिबायदि माबादो आरोना जों नुबोदों हारसिं हाला थांनायखौ गारमारदोलै आरो बिमा बिफाजों थां नङाबा लोगो लानानै थां हारसिं हाला बिदि आरो रावनिबो गोसोआव माबायाव रावनिबो बाथ्रादो बुरखायनायदो दा गोजावखा आरोना नोंखौ गोदै गोदै बुंनानै माबायदि खालामो फासायो स' गासैबोथ' मिथिखाबाय जानांगौ भिडिअ नायना अलरेडिनो साला बिराद गाज्रि मोनोलै बर' सिख्लाफोरखौसो साला बेबो मुस्लिम आनरिजार्भ मानसि माने माबा आनट्राइबेल मानसि साला एक्सुवेलि जों बर'फोरा दा जिथु आयेन लादो बेबो मोजाङानो खालामदो जेबो गाज्रि खालामाखै माने फासिनि आयेन स' जिखिनि बाथ्रा फोसावदो बेखिनिखौ मावनोनो नांगौ माने आरो नोंथांमोना फोसावनानै मावालासिनो थायो ना गारना दोनो बे बाथ्रायाबो बिराद रं जायो आरोना माने स' जि फोसावदो बेखौ मावनो नांगौ माने होमबासो बिसोर बुजिगोन सासेखौ फासि होनाय नुबासो बेबो रायजोनि मेगन सिगाङावनो फासि होनाय जानांगौ स' साला थोद बर' सिख्लाफोरा एक्सुवेलि ओंखारजामारलियालै हारसिं हालानो टाउन बेरा सहराव दा बेरायनो नाला माथो थोद साला मा जाबावगोनलै एक्सुवेलि नोंसोरनिबा मा सानो लोगोफोर माने फासिनि अर्डारा मोजाङानो खालामदो ना गाज्रि खालामदो कमेन्ट खालामना बुंहरलाय आंनि मथे मोजाङानो खालामदो न' स' फोसावदो जाहाथे बे खामानिखौ मावथार आरोना आंनि बुंनायाव आंनि गोसोआव मावथार आरो खामानिखौ होमबासो मुस्लिमफोरा माने बिसोरो बुजिगोन आरोना स' बिसोरो ओरै आयेन खालामबाय माबा खालामबाय होननानै स' रायजोफोराथ' माबाफोरा जायबा फोसावदों बिसोरथ' खामानिखौ मावगोन होनना बुंदों एबार स' नायनोसै जोङो एबारबो रं जायो नामा बिसोरनि बाथ्राया माने मिस जायो नामा स' बिदिनो थालांबाय थादों आरो सिगांनि बायदि जेरै 2012फोराव जिबायदि नेम खालामदोंमोन बेफोरो फैफिनबाथ' मोजाङानो जागोन स' दा माबायदि फोसावदो खिन्थु मोजाङानो फोसावदो दा नायनोसै जोङो मा जायो स' बिराद दुखु नाङो आरोना बर'फोरखौ बिदि नुबा जारला